बे समाव बिग पलिटिकल आपडेट बिटिसिआव बिजेपि दोलोनि गेजेराव बेले-बेजे थासारि नैबे सावगारियाव नुनाय सुबुंखौ सिनायदोंना? बे सावगारियाव नुनाय सुबुङानो जाबाय क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि आफादगिरि। थाइसे थाइनै नङा रोजा रोजा रां जाख्ल'नायनि गेदेर अजद होदों गसाइ बसुमतारीखौ बिजेपि मण्डलनि आफादगिरिफोरा। बे सावगारियाव नुनाय सुबुङानो जाबाय क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि गसाइ बसुमतारी। गसाइ बसुमतारीया माखासे मण्डलाव सफैनाय रांखौ 50,000 रांनिफ्राय 10,000 रांखौ बाहायनानै जायो। लोगोसे 1,80,000 रांनिफ्राय 80,000 रांखौ बाहायनानै जानायनि अजद खालामदों 12टा बिजेपि मण्डलनि आफादगिरिफोरा। बे समाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि गसाइ बसुमतारीया बे माखासे रां बाहायनायखौ 12टा बिजेपि मण्डलनि आफादगिरिफोरनो दिहुनना होफिनगोन ना होफिना समासो फोरमायसिगोन।